Hello everyone, welcome back to my new vlog. लोगोफोर आंनि गोदान vlogआव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय जाबाय। बेनिफ्राय गोबाव जाबायमोन आरोना जोङो न'निफ्राय बाहेराव माने इदि फास्ट फुड आरि जायैया, बेखायनो दिनै फिसालाया बुंबाय थानायखाय एसे बाहेराव जाना फैनोसै आरोना। जोङो माने मम'खौ जानो लुबैदों आरोना। मम' मोनजायैया मास मोनसे जाबाय होननानै आङो मिस्टारखौ बुङै थांगासिनो आरोना। ओंखायनो दिनै लाना थांबाय आरोना मिस्टारा बाहेराव। जों मायाव जाहैगोन थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। मोना जाहांबाय आरोना, ओमफ्राय सान हाबहांहां जाबाय नालाय। ओमफ्राय बे समखौ नेनानै आङो मोनसे मेथाइखौ गोसोखांबाय आरोना। बेखौनो गारि सिङाव खनै थांबाय दं आरोना। मिस्टारजों फिसालाजों जे मिनिबाय आंखौ आरोना, मोसौ गारां ना हांसो गारां होननानैहाय। मा गानखौ गोसोखांदोंमोन मिथिगौ लोगोफोर? आङो साना हाबाय रजे नोंनि सिमां सुजुनानैनो होननाय गानखौ माने खनै थांबाय दङ आरोना आङो। ओमफ्राय नै दै अखा हादों नालाय साननैसो दैया देरदों आरोना जोंनि जियाफुरलिया। बेनिफ्राय मालाय मानसिफ्रा माबा पिकनिकबो जागासिनो आरोना। थिं दंनाय देखायगोन आङो लोगोफोर। बेयाव माने मानसिफ्रा पिकनिकआनो जाबाय थायो आरोना। सेंग्राफ्रा आरो ओरैनो फ्रि थानायफ्रा मालाय बिदिनो जाबाय थायो आरोना बेवहाय। ओमफ्राय जायगाखौबो मोजां खालामना होबाय नालाय। आवगोल माने खाथियाव लामा गैयामोन आरोना। बिथिं लामाबो बेरायनो लामाबो बनायना होबाय नालाय। दायो मानसि जायो आरोना थिगसे बेवहाय जियाफुरलियावबो पिकनिक जानो फैनायफ्रा। ओमफ्राय दायो थांनोसै थौदो लोगोफोर। लाय पिकनिक जागासिनो मालाय ओंखाम संगासिनो जाबाय थौआ फुदुं आरोना। उखुन्दै फुदुं मानसिफोर दंसै आरोना। ओमफ्राय जायफ्रा गोदानै नायदों आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो, आरो माबायदि मोन्दों कमेन्टआव खिन्थानो दाबाव लोगोफोर। बेबायदि समाव सान हाबसि समाव दैयाव साना ओंखारो जे, माने साननि सायखङा दैयाव नुयो जे, जोबोर समायना नुयो आरोना बे समावहाय, मोनासि समाव। ओमफ्राय माबा फिसालाया इंलिस मेथाइ दामनो होगासिनो आरोना। इंलिस मेथाइसो दामनो होयो दानिफ्रायनो मालाय। ओमफ्राय मोसालांगासिनो आरोना गारि सिङावहायनो। माने गेजेर फास्ट फुडबो जानो लुबैयो आरोना। खदाय जाबाथ' मोजां नङा नालाय, बेखायनो गेजेर मालाबा जानो लुबैयो आरोना। दायो जोङो बालिपरा मोनबाय आरोना। डाइरेक्ट तेजपुर टाउनाव थांनोसै आरोना जोङो। तेजपुरनिफ्राय फैनानैहाय घरामारियाव जाफैनोसै आरो। नै मोनालायबाय दायो 7ता ना 8ता जाबायानो जाबाय। बेयावनो जानोसै। फिसालाया जि खुसि नै एकदम मोनजासिगोनखाय आरोना। जों मम'खौ जाना फैबाय आरोना बाहेराव। ओमफ्राय बेवहाय हाक्का नुडल्स जानोसै आरोना। एसे मोजां मोनो आरोना बेनि नुडल्सखौ जानोहाय। फिसा माने मोजां नाङो जानो। जोङो जाबाथाय बे रेस्टुरेन्टआवनो जायो आरोना। घरामारियाव दङ बेयो। दा फिसालाया खुसिजोंनो थानो हायाखै आरो। भिडिअ आरो आङो बाराबो दिन्थिनो हाया नालाय, बेखायनो गेजेर जेराव थाङो बेखौनो ब्लग बानायबाय आरोना। लोगोफोर नायसाबदो एसे, गेजेर लाबोनोसै। नै नेबाय दङ जोङो जानो। फिसालाया एकदम माला मोनफैगोन एकदम बुंगासिनो। नायलांदो लोगोफोर जोङो दायो मा जागोन।
जानायखौबो देखायलायो आरोना नै सफैबाय जोंना जाग्राया चिकेन नुडल्स आरोना जानो गोथाव मोनो आरोना बेखौ मम'खौ जाखांबाय नालाय आरो दै प्लेट लाबावदो नै बेखौ जानायाव हले बाखाया आरोना एकदम नाङा बुंखाया आरोना जानोसै लोगोफोर जाखांनानै फिसालाया एकदम खुसि आरोना एकदम मायावबा रेस्टुरेन्ट जिखुनु हटेलाव मोनजाबा खोब मोजां मोनहैयो बाहेराव मोसालायबावदो दै मोनजानानैहाय आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला लोगोफोर बेखिनियावनो बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन नै आं एसे दिन्थिनोसै भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै लोगोफोर आरो अननानै बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन